So guys, दिनै आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै जोबजासिम नायदो, मोजां मोनाब्लाबो नायदो। दायो आं दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। दाखालि बायदि आं डिलिभारि हैनो नागिरदों आरोना बिरियानि। बेखौ आं थांगोन। आं दायो नै गारिखौहाय लाबाय, फुगारखांबाय। दा आं दायो स्टार्ट होसिगोन। दा आं गाखोबाय। दायो आं नै स्टार्ट होनोसै। ये मा जाखोलै? जागोन ना जायालै दिनैलाय? जाबायलै। So guys, आं मिन्थिया बे सैमा मानैया मा खालामनो नागिरदों। नै बोरबायसो नामालै मा खालामनो सानोलै बेलाय? So guys, नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामनो दाबाव। आरो बै खनायाव थांनाय टिं-टिं-टिंखौ दाबायनो दाबाव। So guys, आं दायो नै वानालुराव दङ। बिराद गरम। दा माथो खालामनो, उपाय गैया। न'खर गारनानै फैबाय जिथिया। मावनांसिगोन गरमबाबो ना मा होनो? आरो बिनिफ्रायथ' बांसिन हार्ड वर्क मावबावनाङो जों गामियावहाय। बाव नर्मेलबावसो। So guys, अन्नानैहाय आंनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालाम। सोलों, मालायनिखौ कपि खालामनांगोन ना, होमबासो लाइक आरो मोजां माबा मोनगोन।